जों फेब्रुवारि मार्चआवहाय दिसपुरनि दरजाखौ जों जोखावहैनाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि बे धरना बेखौ जों लाफुंनाय जासिगोन। मासबाद सार्केलावहाय गोबां नन ट्राइबेलफ्रा दिनै कास्टलेण्डनिफ्राय ट्रान्सफार खालामनानै बिथांमोना फाटा हा मोनदों। हानि इस्युआ दिनै जोंनि बर'नि गिदिरथार इस्यु। बे इस्युनि थाखायनो दिनै आलादा रायजो सोरजिनो थाखाय गोबां आफादा दिनै आन्दलन खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बे समायसाखौ पावाराव फैनायनि उनाव सरकार दानायनि उनाव बिथांमोना जेबो दायथ' लायाखै। बे दिनै लाजिथावथाव आरो दुखु मोनथावथाव। गिबियावनो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गोदान बोसोर आरो फैबाय थानाय मागो दमासिनि सायावहाय गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि बेंटल चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल नैबे बेंटल भवनावहाय सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंखौ दिनै लानाय जादों आरो बे सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिङावहाय जों गोबां सावरायनाय जादों आरो बेनि गेजेराव मेजरथार डिसिसन हिसाबै जे जोंहा फैबाय थानाय समाव बनसुनि कनफारेन्सखौहाय नैबे बेंटलावनो 14 आरो 15 मार्चआवहाय लानाय जाहैबाय। आसा खालामदों बयबो रायजो राजा नोंथांमोना फैनानै बे बनसुनि कनफारेन्सआव बाहागो लाफैगोन आरो नैथियावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जितु 2025नि फेब्रुवारिनि गेजेरावहाय आसामावहाय आसाम एसेम्बलि जानो थांगासिनो। गतिके बेयावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा गिबि खेब बे बनसुनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि जि थांखि बे थांखिखौ दिनै दिसपुरावहाय जोङो धरना लाहैनायनि जि थांखि बे थांखिखौ दिनै जोंनि बे दिनैनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि गेजेरजों दिनै लानाय जाहैबाय। दा जों फेब्रुवारि मार्चआवहाय दिसपुरनि दरजाखौ जों जोखावहैनाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि बे धरना बेखौ जों लाफुंनाय जासिगोन आरो बेजों लोगोसे जों गुरै बनसुआ जों खावलायो जाहाथे बे हाबाफारियाव बे दिसपुरनि जि धरना बे फैबाय थानाय फेब्रुवारिनि आसाम एसेम्बलियाव जि लानो गोनां बनसुनि हाबाफारि बे हाबाफारियावहाय बयबो आसामनिनो मोनफ्रोमबो ओनसोलनिनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै जोंजों बाहागो लानो थाखाय जों गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय। बेयो जोबोद दुखुनांथाव आरो बेयाव जों सानदों बे 44 जन बेनि गासिबो फाइल नाम्बार आरो बिनि लिस्टआ जोंनियाव दंफैयो। दा बेफोरबायदि हालोदा दिनै खेबसे नङा खेबनै नङा गोबांबार जाबाय। दा थांनाय समावबो बिथांमोना गोबां नन ट्राइबेलफोरनो लेन्ड एलटमेन्ट होदों जाय 2016नि पेन्डिं लेन्ड इस्युमोन जाय बे थांनाय 2016नि उनावहाय बिथांमोनहा हा फाटा मोनाखैमोन ट्राइबेलफोरनि हाखौ बायनो मोनाखैमोन। नाथाय थांनाय 2021नि 1 जानुवारियाव लेन्ड मेलानि थ्रुयै नन ट्राइबेलफोरनो गोबां हा होदों आरो बे गासिबो डकुमेन्टसा जोंनाव दङ। आरो दा गोदानै जिहेतु मासबाद सार्केलावहाय जिहेतु ट्राइबेल बेलेन्ड ब्लक गोलैयो आरो दानि 6 सिडुलावहाय दि कास्टलेण्ड हाखौ गुबुन नन ट्राइबेलफोरनो दिनै 44 जन 40 जननि बारा बिथांमोननो दिनै लेन्ड एलटमेन्ट होदों। दा दिनै जोंनि बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ जों सोंदों जिहेतु बिथाङा दिनै हा हुनि थाखाय हा हुखौ रैखाथि होनो थाखाय गोबां सम NDFBनि जानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन। नाथाय दिनै पावाराव थानानै गोहोआव थानानै दिनै बिथांमोना दिनै 6 सिडुल ट्राइबेलफोरनि हाखौ जिहेतु भारतनि संबिधानावनो दिनै बिथांमोना मोनामोन। नाथाय बिथांमोना दिनै मा खालामनो सानदों बिथांमोना स्पस्ट जोंनो क्लियार होनांगोन आरो जोंनो मोनफ्रोमबो बनसुनि दैदेनगिरिखौ आं खावलायदों बे मिडियानि गेजेरजों जे नोंथांमोना मोनफ्रोमबो रेभिनिउ सार्केलाव दिनै हानि इस्यु जि जेंना जानानै थांदों बिनि सायाव RTI होनांगौ। आं गोख्रों भाबै जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आं अर्डार हरो आरो बिनि गेजेरावहाय सोरबा अफिसार्स सोरबा मिनिस्टार सोरबा दिनै मण्डलफ्रा इनभल्भमेन्ट दंबा बिनि दायनि साजाखौ बिथांमोना लाफानांगोन। दा आं बनसुनि जानानै गुरैयैनो खावलायदों जे बे इस्युआ दिनै हानि इस्युआ दिनै जोंनि बर'नि गिदिरथार इस्यु।
बे इस्युनि थाखायनो दिनै आलादा रायजो सोरजिनो थाखाय गोबां आफादा दिनै आन्दलन खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बै समायसाखौ पावाराव फैनायनि उनाव सरखार दानायनि उनाव बिथांमोना जेबो दायथ' लायाखै। बे दिनै लाजिथावथाव आरो दुखु मोनथावथाव। आरो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जों दायथ' लागोन। आरो सोरबा इललिगेलि सोरबा मण्डलानो जाथों, सार्कोल अफिसार्सआनो जाथों, सोरबा पुलिसआनो जाथों, सोरबा मिनिस्टार्सआनो जाथों, सोरबा एमएलएआनो जाथों, सोरबा इनभल्भमेन्ट दङब्ला बेवहाय जों खुनु कनसिडारेसन होनाय जानाय नङा, आयेननि बेबस्था लानाय जागोन। गोजोन्थों।